खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेथारि सोलायनाय मावथांखिजों नोजोर बोनानै मोनस्नि दख'रा बर' फरायसा आफादजों 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। 52 नं तामुलपुर समस्तियाव मैया आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै दावबायफैदों। चिरां जिल्लानि बरदांगि ब्लक पि पि आइ मावख'आव बोसोरसालिया जथुम खुंदों। भटार पार्टी इन्टारनेशनेलआ 16 आरो 17 सानैसोनि सावरायमेल खुंदों आरो बेजों लोगोसे गोजाम बायदि सिफायनानै गोदान बडि दादों। खौरां मेलनि गेजेरजों आसाम स्टेट इनभलभमेन्ट इन इकनमिक प्रम'शन रांखावरि उदांस्रि दावहा नि आफादगिरि मुस्रि धरेन बसुमतारी बिथाङा फोरमायदि पि पि आइ हानजाया रायजो-राजानि थाखाय रांखावरि उदांस्रिनि थाखाय हाबा मावलांबाय थागोन होननानै फोरमायदों आरो फैगौ उफ्रा बिसायख'थियाव गासै बियाबावनो देरहागोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन गोदानै गायसनजानाय समार बसुमतारी, चिरां जिल्ला पि पि आइ नि आफादगिरि बिरेन्द्र नार्जारी, पि पि आइ चिरां नेहाथारि आरो पुर्निमा बसुमतारी, एक्स प्रेसिडेन्ट, चिरां। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया तामुलपुरजों बोहैलांनाय फाग्ला दैमाखौ नायगिदिंफैदों आरो फैगौ 6 दाननि उनावहाय दालांनि खामानिखौ बेखेवनाय खोथा होयो। केरेला हादोरसानि दाब दाब जायगायाव गोबां दैबाना जागासिनो दं। गसाइगाव बुरासरा जौखां गामियाव आफादगिरिनि दैदेननायाव मैया खासियाबारि आर'नाइ गेवलां फोथाराव समायना दानाय-लुनाय हाबाफारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुखलाय सेरफांगुरियावहाय ससाइटिआ जोबथा जोलुर बादायलायनायखौ फैगौ 10 नबेम्बराव जोबथा बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन। तामुलपुराव इउपिपिएल देरहागोना रोखा। बेखौ बुंदों इउपिपिएलनि इएम रनेन्द्र नार्जारी।